खुलुमबाय लोगोफोर ओमफ्राय जोंनि बे लाइमोन मेलोडी यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो खनसे बरायनाय जाबाय। दिनै जोङो बर' दोंसे मेथाइ खननो आखायाव लादों। बे मेथाइखौ रिकुवेस्ट खालामदों अलंबार नार्जारी बिथाङा। बिथांनिसिम साबायखर थाबाय। ओमफ्राय गोबाङानो जोंनियाव माने रिकुवेस्ट फैदों माने हिन्दी मेथाइ बर' मेथाइ खननो थाखाय। स' जोङो बेफोर मेथाइफोरखौ लासै लासै खनलांबाय थागोन। नोंथांमोना एसे जोंखौ सापर्ट खालामदो। जों नोंथांमोननि गासै रिकुवेस्टखौ माने खननो नाजागोन। एसे गोबावबो जानो हागौ बेनि थाखाय निमाहा। थेवब्लाबो जों माने फारि फारियै खनलांगोन। रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो फाग्ला जायो आङो नोंनि बे आखलावनो फाग्ला जायो आङो नोंनि बे आखलावनो रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो नोंबोथ' सिख्ला आं मा खालामनो आंबोथ' सेंग्रा नों मा खालामनो नोंबोथ' सिख्ला आं मा खालामनो आंबोथ' सेंग्रा नों मा खालामनो मोजां मोनबाय आं नोंखौ माबोरै फोरमायबावनो मोजां मोनबाय आं नोंखौ माबोरै फोरमायबावनो रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो लाजिहां मिनिहां खालामो मानोनो नोंबोथ' फाग्लि आं मा खालामनो आंबोथ' फाग्ला नों मा खालामनो नोंबोथ' फाग्लि आं मा खालामनो आंबोथ' फाग्ला नों मा खालामनो गोसो थोबाय आं नोंखौ